सिगाङाव बयखौबो आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। PM किसाननि अफिसियेल साइटआव मोनसे आपडेट फैदों। बेनो जाबाय मबाइल नाम्बार आपडेट। जाय बिथांमोना दासिमबो मबाइल नाम्बारखौ PM किसानाव आपडेट खालामनानै लायाखै एबा मबाइल नाम्बारा लिंक जायाखै बिथांमोननि PM किसाननि माबाजों एकाउन्टजों बिथांमोना थाब खालामनानै ला। माबोरै खालामो भिडिअखौ नायलांबानो जाबाय। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो। लोगोसे लोगोफोरनोबो शेयार खालामना हो जाहाथे बयबो मिथिलायो रोंलायो। बिदिबा भिडिअखौ जागायनोसै। आं डाटाखौ अन खालामना लाग्रोनोसै सिगाङाव। बिनि उनाव नोंथांमोना जिखुनु जाया मोनसे ब्राउजारजों बानायनो हागोन। आं मबाइलनि नैबे क्रोम ब्राउजारजों बानायनोसै, बेनो मोजां जायो। नैबाव सार्च खालामनोसै PM किसान ओंखारबाय। आं सार्च खालामबाय थायो बेनिखायनो थाब ओंखारबाय pmkisan.gov.in। बिनि लिंकखौ आं डिसक्रिपसनावबो होनानै होगोन। नै फार्स्ट टाइमाव बे साइडआव फैबा बेबायदि श' जागोन। ओमफ्राय नैबे 3 डटआव सेरनानै हो। ओमफ्राय सेरनानै नैबे डेस्कटप साइडखौ थिक खालामना हो जाहाथे डेस्कटपनि साइड बायदि फुरा क्लियार नुजोबो। ओमफ्राय गाहायाव फैनानै नैबे दं नै आपडेट मबाइल नाम्बार। बे आपडेट मबाइल नाम्बाराव होना होदो। ओमफ्राय मोननै रोखोमजों खालामनो हागोन। रेजिस्टार नं माने नोंथांनि रेजिस्टार मोनसे आइडि थायो, बे आइडिजोंबो बानायनो हागोन PM किसाननिजों। ओमफ्राय मोनसे आधार नाम्बारजोंबो डाइरेक्ट बानायनो हागोन। बे रेजिस्टार नाम्बारखौ नागिरनोबा नैबाव न' इयर रेजिस्टार नाम्बाराव होग्रोनांगौ। नै आं एसे देखायनोसै। बेनि उनावहाय नैबे आधार नाम्बार नङाबा मबाइल नाम्बार लिंक जाखादोंबा मबाइल नाम्बार लिंक जाखादोंबा बाव होनानै नागिरनांगोन। बियो एसे नोंथांमोना बेजों बानायबा एसे बेले बेजे जागोन। बेनिखायनो फार्स्टआव नैबे आधारजों बानायसै। आधारजोंनो इजिसिन जागोन। बेयाव थांबानोसो आन्दायनोबो हागौ एसे। बेनिखायनो डाइरेक्ट दहायनि साइडआव फैफिनसै नैबे आपडेट मबाइल नाम्बाराव। ओमफ्राय बिनि उनावहाय नैबे आधारखौ सिलेक्ट खालामसै जों। ओमफ्राय नैबे आधार नाम्बार होनोसै। ओमफ्राय नैबे खेबसाखौ नैबे होनोसै। बेनि उनाव सार्चआव थुनोसै। आं नैबे आधार नाम्बारखौ फिलआप खालामबाय। ओमफ्राय नैबे खेबसाखौ जेरै दं ओरै फिलआप खालामबाय। बिनि उनावहाय नैबे सार्चआव थुना होनोसै। ओमफ्राय माबा ओंखारबाय नै बेखौ फरायनो हागोन नोंथांमोना नै। बिनि उनाव नैबे गेट आधाराव होनोसै। नै आधार नाम्बारजों रेजिस्टार थानाय मबाइल नाम्बाराव OTP थांगोननो। अके सोनोसै आङो। OTP आ फैबाय। OTP खौ फिलआप खालामसै। बे OTP नि टाइमा 10 मिनिटनि गेजेराव बानायनांगौ। ओमफ्राय आं OTP आबो फैखाबाय नालाय आं फिलआप खालामबाय। बिनि उनाव नैबे भेरिफाइ OTP होनोसै। मा ओंखारो नायनोसै दाना। आधार नाम्बार भेरिफाइ जाबाय नै। OTP भेरिफाइ जाबाय नै ओंखारबाय बावनो नै फार्मार डिटेल्स ओंखारबाय। नैबावबो आइडिया ओंखारखाबाय नै दहाय फार्स्टआव जेरै आइडि नांगौ बे ओंखारबाय। बेनि उनाव फार्मार नेम ओंखारदों। नैबाव मबाइल नाम्बार नै मबाइल नाम्बारावबो लांदां ओंखारदों। माने दाना नैबाव जे नाम्बारजों मबाइल नाम्बारजों लिंक खालामनो नोंथाङा नैबाव थुना होनांसिगौ नै इन्टार निउ मबाइल नाम्बार। ओमफ्राय बाव होनोसै आङो। मबाइल नाम्बारखौ फिलआप खालामनोसै। ओमफ्राय मबाइल नाम्बारखौ फिलआप खालामखांनायनि उनाव नैबाव गेट OTP होनोसै। नै गिवन मबाइल नाम्बार इज अलरेडि एक्जिस्ट इन PM किसान प्लिज एड एनादार मबाइल नाम्बार। अके माने आंना जे नाम्बारखौ आं होदों बे नाम्बारा लिंक जाखानानै दंखायो PM किसानजों। बेनिखायनो नै अलरेडि लिंक होननानै खोन्थादों। अलरेडि PM किसानजों लिंक जानानै दंखायो होनना बुंदों। जाय बिथांमोना लिंक जायाखै बिथांमोना लिंक जागोन। बेखौ भेरिफाइ खालामबानो बे मबाइल नाम्बाराव OTP थांगोन। बे OTP खौ होफिननांगौ। आंना लिंक जाखानायनो बेनिखायनो नै दस्रा नाम्बारजों एड खालामनो थिनदों। नै आंना लिंक जाखानाय नालाय आं दस्रा एड खालामफिनला। जाय बिथांमोना लिंक जायाखै बिथांमोना लिंक जासिगोन। दिनै भिडिअखौ
नायनानै नोंथांमोनाबो माबोरै लिंक खालामो बेखौ रोंबाय जानांगौ। आंना लिंक जाखानाय बेनिखायनो जायाखिसै, आंना सिगांनिफ्राय लिंक जानानै दंखायो। जाय बिथांमोना लिंक जायाखै बिथांमोनासो लिंक जागोन, आरो जाय जाखानायबा आंनि बायदिनो बेबायदि देखायगोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै होनबा, भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों, थेंक इउ।